खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। क'क्राझाराव थानाय रुपसी एयारपर्टनिफ्राय फ्लाइविक एयारलाइन्स बिरहोजेननायखौ 8 मे अदेबानि सनिबारनिफ्राय जागायजेनसिगोन आरो बेनि थाखाय फ्लाइविक एयारलाइन्सआ टिकेट बुकिं खालामनो हानायनि सुबिदाबो खालामनानै होबाय। दावबायारिया रुपसी एयारपर्टनिफ्राय गुवाहाटीसिम आरो कलकातासिम गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामनो हासिगोन। सप्तायाव सानब्रैयै रुपसी एयारपर्टनिफ्राय फ्लाइविक एयारलाइन्सखौ बिरहोनाय जागोन। सानफोरा फारियै मंगलबार, बिस्तिबार, सनिबार आरो रबिबार। खेबसे बुंबावनि मंगलबार, बिस्तिबार, सनिबार आरो रबिबार। मख'नो गोनांदि रुपसी एयारपर्टखौ RCS उडान स्किमनि गेजेरजों डेभेलप खालामनाय जादों। थांनाय बृहस्पतिबारावसो आसाम सोरखार आरो माखासे एजेन्सिनि मददाव रुपसी एयारपर्टनिफ्राय गुवाहाटीसिम उरां जाहाज बिरहोनानै आनजाद नायनाय जादोंमोन आरो आनजाद नायनायाव थि समाव आरो रैखाथियै जाफुंसारनो हादोंमोन। बेनि उनावनो रुपसी एयारपर्टनिफ्राय फ्लाइविक एयारलाइन्स बिरहोजेननायखौ 8 मेनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बिरहोनो थांखि लादों। फ्लाइविक एयारलाइन्सआ मिथिहोनाय बायदिब्ला फैबाय थानाय समफोराव त्रिपुरानि आगरतला, आसामनि डिब्रुगड़, अरुणाचल प्रदेशनि तेजु आरो पासीघाट बेफोर एयारपर्टखौ फ्लाइविक एयारलाइन्सआ गुवाहाटी आरो शिलंजोंबो फोनांजाबगोन एबा बेफोर एयारपर्टनि गेजेरावबो उरां जाहाजआ बिरगोन। पाबजि अनलाइन भिडिअ गेम गेलेनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। पाबजि मबाइल इन्डियाया भारताव फैफिनसिगोन, नाथाय पाबजि मबाइल इन्डिया मुङै फैनाय नङा। पाबजि मबाइल इन्डियानि मुंखौ अफिसियेलि बेटेल ग्राउन्ड्स मबाइल इन्डिया मुं होनाय जादों आरो बेयो भारतनि गेलेगिरिफोरनि थाखायल'। साउथ करियानि भिडिअ गेम डेभेलपार क्रेफ्टनआ बेटेल ग्राउन्ड्स मबाइल इन्डिया अनलाइन भिडिअ गेमाव मा इभेन्ट्स, आउटफिट, फिचार्स थागोन बेफोरनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होदों। बे अनलाइन गेमखौ गेलेगिरिफोरा गेम लन्च जानायनि सिगांनो रेजिस्टार खालामनानै गेमनि एक्सपिरियेन्सखौबो लानो हागोन होननानै मिथिहोदों। साउथ करियानि भिडिअ गेम डेभेलपार क्रेफ्टनजों डेभेलप खालामजानाय बेटेल ग्राउन्ड्स मबाइल इन्डियायाव 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन गेलेगिरिफोरनि थाखाय माखासे थिखानाय आयेन होदों, जेरै सानसेयाव 3 घन्टानि बांसिन गेलेनो मोननाय नङा, सानसेयाव 7,000नि बांसिन रां गेमाव बाहायनो मोननाय नङा आरो 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन गेलेगिरिफोरा गेमखौ गेलेनो थाखाय पेरेन्ट्सनिफ्राय गनायथि लानाय मोनसे फर्म जमा खालामथारनांगोन। आसाम बिधानसभा बिसायख'थिया जोबनानै फिथाइ फोसावखांबाय। दा देरहासारनो हानाय MLA-फोरा मन्थ्रिनि बिबान मोननो लुबैनायखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बिटिआर ओनसोलाव थांनाय समफोराव 3 मन्थ्रि जाबोदोंमोन आरो 3बो BPF हान्जानिफ्रायमोन। सिगांनि समफोराव बिटिआर ओनसोलाव 3 मन्थ्रि जाबोनायखौ नोजोर होनानै UPPL राजखान्थि हान्जायावबो देरहासार जानो हानाय 6 MLA-फोरनि मादाव 3नो मन्थ्रिनि बिबान होनांगौ होननानै दाबि खालामदों। नाथाय सोर 3 MLA-नो मन्थ्रिनि बिबान होनाय जागोन बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो बुंथ'वाखै प्रमद बर' बिथाङा। बेराफारसेथिं बिजनि बियाबनिफ्राय BJPनि जानानै देरहासार जानो हानाय MLA अजय कुमार रय बिथाङाबो मन्थ्रिनि बिबान मोननो लुबैनायखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। बिथां अजय कुमार रयखौ मदद होनानै चिरां जिल्लानि प्रेस क्लाबाव मोन 7 फरायसा आफादा जथायै खौरांगिरि मेल खुंदोंमोन। मोन 7 फरायसा आफादनि मादाव बिटिआर बाङालि लाइमोन फरायसा फेडारेशननि चिरां जिल्ला आफाद, एबसु, आमसु, आख्रासु आरो माखासे आफाद आरो बेफोर आफादा बिजनीनि MLA अजय कुमार रय बिथांखौ मन्थ्रि होजानो लुबैयो। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बिजनी बिधानसभा बियाबाव थांनाय 1972 मायथाइयाव MLA गपाल पाटगिरि बिथाङा मन्थ्रिनि बिबान मोननायनि उनावनो दिनैसिमबो रावबो मन्थ्रिनि बिबान मोननो हायाखै। बेनिखायनो बिजनी बिधानसभा बियाबनिफ्राय मन्थ्रिनि बिबान होनांगौ होननानै दाबि खालामदों। मख'नो गोनांदि BJPनिफ्राय 2 बिजाथिया MLA देरहासारनो हादों। बिजनी बियाबनिफ्राय अजय कुमार रय आरो पानेरि बियाबनिफ्राय बिस्वजित दैमारी। दा समाजआ खोन्थागोन बिटिआर ओनसोलाव UPPL आरो BJP हान्जानिफ्राय साबेसेया मन्थ्रिनि बिबान मोननो हायो आरो सोर मोननो हायो। बर'नि 3 सुबुंनि जिउ खहा। खोला क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि सत्येन्द्र नाथ बिथाङा COVID-19जों गाग्लोबजानानै जिउ खोमानो गोनां जाबाय। बिथां सत्येन्द्र नाथआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय
टुरिबारि गामिनिमोन। कभिड-19 पजिटिभ जाखांनायनि उनाव बिथाङा क'क्राझारनि आर.एन.बि. सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन, नाथाय बिथाङा दा जोबथा हां लाबाय। मख'नो गोनांदि बिथाङा खोला क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै थांनाय 2003 मायथाइनिफ्राय 2010 मायथाइसिम बिबान लादोंमोन। बिथांनि अनगायैबो बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय मुंदांखा फुटबल गेलेग्रा महेन्द्र ब्रह्म बिथाङाबो भगपुर गामिनि नाक्तिपारा सुपानि गावनि न'आव हरखाबै जिउ गोमाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गोलाव समनिफ्रायनो लोमजानानै दंमोन। बिथाङा फुटबलनि जादु दिन्थिगिरि हिसाबै मुंदांखामोन आरो 1991 मायथाइयाव आसामनि साबसिन फुटबल गेलेगिरि महरै बिथांखौ सायख'नाय जादोंमोन। बिथांमोननि अनगायैबो बगाराम बर' मुंनि सासे पुलिसआ कभिड-19 पजिटिभ जानानै जिउ खोमानो गोनां जाबाय। बिथाङा थांनाय 19 एप्रिलनिफ्राय देरगाव पुलिस ट्रेनिं कलेजाव प्रि प्रमोशन केडार कर्सनि फोरोंथाय लागासिनो दंमोन। कभिड-19 पजिटिभ जानायलाय बिथांखौ जरहाट मेडिकेल कलेजाव फाहामथायनि थाखाय लांनाय जादोंमोन, नाथाय बिथांनि जिउखौ रैखा खालामनो हानाय जायासै। बिसायख'थियाव जेननायनि उनाव बिजाथिया गाव सिगां बानायनाय लामाफोरखौ जेसिबिजों गाज्रि खालामफिनजोबदों। बे जाथाया इउपिनि बारांबखि सुबेहा पुलिस थानानि सिङाव थानाय अहिरन सुरैया गामियाव जादों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां इउपिआव पन्चायत बिसायख'थिनि फिथाइ फोसावजादोंमोन आरो दीपक कुमार तिवारी बिथाङा फिन पन्चायत प्रधाननि बिसायख'थि गेलेदोंमोन, नाथाय नैथि खेबनि बिसायख'थियाव बिथाङा जेननायलाय गावखौनो सामलायनो हाया जायो आरो गाव सिगाङाव पन्चायत प्रधान थानाय समाव बानायनाय लामाफोरखौ 200 मिटारसोखौनो जेसिबिजों जावखुजोबनानै होफिनो। बिसायख'थियाव जेननायखौ सहायनो हायियाव दीपक कुमार तिवारीनि बेबायदि आखुखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा बोराबखाङो आरो जिल्ला मावख'गिरिफोरनि सिगाङाव अजद दैखाङो। मख'नो गोनांदि इउपिनि गासै 3050 जिल्ला पन्चायत वार्डनि मादाव एसपि समाजवादी पार्टिया 1000नि बांसिन मासियाव देरहासारनो हादों, बिजेपिया 900नि बांसिन मासियाव देरहासारनो हादों आरो माखासे राजखान्थि दोलोफोर। मख'नो गोनांदि राम मन्दिर लुनाय जायगा अयोध्या, वाराणसि, मथुरा आरो गरखपुर बेफोर जिल्लाफोराव बिजेपिया गोख्रोंब्लाबो जेननो गोनां जादों। जम्मु एन्ड काश्मीराव आल-बादार उदखारि हान्जानि 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो सासे उदखारिया सारेन्डार जादों। खोला काश्मीरनि शपियान जिल्लानि कानिगाम ओनसोलाव आल-बादार उदखारि हान्जायाव गोदानैसो जइन जानाय 4 उदखारिफोरखौ थानाय खौरां मोननानै अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो रैखाथि बिफान आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाया जादोंमोन। बे गावलायलायनायावनो 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो सासे उदखारिया सारेन्डार जादों। सारेन्डार जानाय उदखारिनि मुङा तौसिफ आहमेद। इउनियन मिनिस्टार वी मुराली धरान बिथांखौ गाग्लोबनायनि दायाव टीएमसीनि 8 मददगिरिफोरखौ हमनायजों लोगोसे 3 पुलिस अफिसारखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि सोनाब बेंगलाव बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव टीएमसीनि फिन सोरखार जाफिननाय लोगो लोगोनो सोनाब बेंगलाव गोबां हिंसायारि जाथाय जादों। दासिम 11नि बांसिन बिजेपिनि मददगिरिफोरखौ टीएमसीनि मददगिरिफोरा बुथारदों आरो गोबां बिजेपिनि मावथिफोरखौ बुदों, न' सावनानै होदों बायदि बायदि, जाय जेरै हागौ एरै बिजेपिनि मददगिरिफोरनि सायाव अत्याचार खालामदों। बिसायख'थिनि समाव टीएमसीनि मददगिरिफोरनि आखायाव जिउ खोमानांनाय बिजेपिनि मददगिरिखौ सोनाब बेंगलनि सोनाब मिदनापुराव बिजेपिनि इउनियन मिनिस्टार वी मुराली धरान बिथाङा खौरां लानो फैदोंमोन। बेयावनो सोनाब मिदनापुराव सोनाब बेंगलनि पुलिसनि नोजोरावनो टीएमसीनि मददगिरिफोरा इउनियन मिनिस्टारनि गारिखौ बुफाय बुसि खालामनायनि अनगायैबो बिथांमोननि पार्सनेल स्टाफखौबो बुदों। बेबायदि हिंसायारि जाथाय जानायखौ सोनाब बेंगलनि पुलिसआ नुनानैबो दायनिगिरिफोरनि सायाव जेबो राहा लायालासे वी मुराली धरान बिथांखौ थिनहरफिनदों। बे हिंसायारि जाथाय जानायनि सायाव नेशनेल बिजेपि प्रेसिडेन्ट जेपि नाड्डा बिथाङा सोनाब बेंगलनि सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे बुंथिदों दि सोनाब बेंगलाव जेबो आयेन गैला आरो सासे मिनिस्टारखौ बेबायदि खालामोब्ला सरासनस्रा सुबुंजों माबायदि खालामगोन होननानै। सोनाब बेंगलाव बेफोरबायदि जाथाय जानायनि उनाव जाथायजों सोमोन्दो थानाय 8 टीएमसीनि मददगिरिफोरखौ एरेस्ट खालामनायनि अनगायैबो सोनाब बेंगलनि 3 पुलिस अफिसारखौबो सासपेन्ड खालामनाय जाबाय। बिश्वनाथ जिल्लानि एसपि आरो गहपुर महकुमानि पुलिस बेंगिरिजों जथायै अपारेशन खालामनानै 2 सिखाव फलानखौ हमनो हादों। मुंफोरा फारियै रनजित साहर आरो राजु कुटुम। हमजानाय 2 फलानफोरनि न'खौ फारियै गहपुरनि धर्मपुर आरो 1 नं चकलानि होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसफोरा बिसोर 2निफ्राय AK-47 नि गोथां गुलि हमनो हादों।
पुलिसनि गोख्रों सोंनाय फिन्नाय लानायनिफ्राय मिथिनो हादों दि हमजानाय सानैया पलाननि अनगायैबो हाथियारनि फालांगिबो खालामोमोन आरो बे खामानिखौ गोलाव समनिफ्रायनो मावबोगासिनो होननानैबो फोरमायथिनानै लादों। बेनि अनगायैबो पलान सानैया गोबां गान्दा बुथारनायजों लोब्बा दङ आरो थांनाय 23 एप्रिलाव बकाखातआव बोखांनो हानाय AK-47 राइफलजोंबो सोमोन्दो दं होननानैबो सिमान लादों। मैया सानसेयाव आसामाव 66,377 देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 4,936 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। दासान्दि आसामाव 31,829 नि देहायाव कभिड-19 एक्टिभ जानानै दङ। बेजों लोगोसेनो बाक्सायाव 257 एक्टिभ केस दङ। बेनि मादाव मैया सानसेयाव सासे आइजोनि जिउ खहा जादों आरो थांनाय 24 घन्टायाव बाक्सा जिल्लायाव 31 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोनदों। क'क्राझाराव दासान्दि 199 नि देहायाव कभिड-19 एक्टिभ जानानै दङ। आसामाव मैया सानसेयाव सा 46 सुबुंनि जिउ खहा जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।